जोंनि थाखाय बेयो मोनसे जोबोद रंजाथाव आरो देरगाथाव बाथ्रा। मानो होनोब्ला जोंनि 23 नं हासारगुदि फरायसालिया 100 बोसोरनिबो बारा जाबाय। थांनाय 1918 मायथाइनिफ्रायनो जुरिदोंमोन बियो। दिनै 2023 मायथाइ जाबाय। दिनै 100 बोसोरनिबो बारा जाबाय। ओंखायनो जोङो देग्लाय रायजो राजानि मददै 100 बोसोरथि जोनोमसालिया खुंथाइ सान जों फालिदों। ओंखायनो जों जोबोद मोजां मोनदों आरोखि। नोंगौ जों बे फरायसालिनिफ्रायनो आंबो सासे बे फरायसालिनि फरायसामोन। आं दिनै फोरोंगिरि जानानै रिटायार जाबाय। आरो बिदिनो गोबां दङ जोंनिया हायार सेकेन्डारि गोरायुं दङ, सालबारि हायार सेकेन्डारि गोरायुं, रुपहि गोजौ फरायसालिनि सासे गोरायुं दङ। आरो बिनिफ्राय गोबां गुदि फरायसालिनि फोरोंगिरि दङ, सासे DSP दङ आरो फर्सआव डिफेन्सआव गोबां साख्रि मावनाय दङ। बिदिनो आरो गुबुन गुबुन बिथिङावबो दङ आरो गोबां फरायसुलिफोरा मोजां माबायाव इनस्टिटिउटआव फरायनाय दङ। जेरै साइन्सआवबो फरायदों माखासेया आरो माखासे आर्ट्सआवबो फरायनानै गोबां साखरि बाखरि मावनो हानाय जादों होननानै आं बुंनो हायो आरोखि। बैसोरनि फरायसालिखौ गायसंनायाव जोंहा जोबोद खस्थ' थांदों होननानै जों मिथिदों। दिनैनि बे जेराव दङ, जि जायगायाव दङ, बे फरायसालिया जोंनि गामिनि गोथौ जायगायाव दङमोन। मामोन बियो थोरिजों आरिजों एंखोरजों दुमनायमोन। बेवहाय जोबोद गिदिर गथ'आ गुदिसेराव फरायोमोन। दा बेखौ जोङो फावरागुरियाव दंमोन सिगाङो। बेनिफ्राय लाबोनानै मोसाहुदुम होननाय जायगायाव लाबोदों। बेवहाय 1918 मायथाइयाव जोङो सोरखारि मास्टार मोनदों। बिनि जाजेननाय मास्टारनि मुङा जाबाय रुंसारि रेबेन दैमारि, बिथाङा गैलिया। बिनि उनाव जोङो 1963 मायथाइयाव जोङो नैबे आथिखालनि दा नोंथांमोना नुबाय थानाय जायगायावहाय जोङो बे फरायसालिखौ आबुङै गायसंनो हानाय जादों आरोखि। जोङो बेखौ गोसोखां महरै लाखिनो थाखाय रायजो राजानि गेजेराव, उन्दैसाफोरनि गेजेराव, उन जोलैसानि गेजेराव बेबायदि खुंथायखौ फालिब्ला मा रोखोम जोंनि सायाव इम्पेक्ट गोलैयो, मानो मोजां, मानो थांखि खुंनाय जादों, बेफोरखौ गोसोआव अराय जोर सार जाथों, गोसोआव रेगा थाथों होननानै जोङो खुंनाय जादों। जाहाथे उनफोरावबो जोंनि उन्दैसाफोरा बे आगानजों सुरनानै बेनिख्रुइ देरसिन हाबाफारि लानानै गुबुन हाबाफारियाव बाहागो लानानै गेबेङै खुंनो हायो, बेखौनो जों बिदिन्थि महरै खुंनाय जादों। बे महराव गाहाय आलासि महरै जोङो जोंनि बरपेटा जिल्ला साहित्य सभानि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारी आरो बिदिनो सालबारि हायार सेकेन्डारि गोरायुं प्रफेसर बसुमतारी आरो रुपहि हायार सेकेन्डारिनि बारग' प्रिन्सिपाल बिमल दैमारिखौ जोङो गाहाय आलासि महरै लिंना लाबोनानै बेखौ खुंफुंनाय जादों। जोंनि बे प्रग्रामा जाहाथे जोंनि बर' रायजोनि गेजेराव मिथिजायो, हालामाव मिथिजायो, बेखौनो हास्थायनाय जाबाय। 23 नं हासारगुदि फरायसालिनि 100थि सानखौ जोङो खुंफुंनानै जोबोद गोजोननाय मोनदों। हाबाफारिया जाहैबाय जोङो फुंनि 7:30 फ्लेग हस्टिं खालामदों आरो बेनि उनाव 8 रिंगानिफ्राय जोङो मोसानाय, माने 1 थाखोनिफ्राय 5 थाखोसिम उन्दै गथ'फोरनि मुङै जोङो मोसानाय बादायलायनाय लादों। आरो बेनि उनाव लादों जोङो 9:30 उन्दै गथ'फोरनि मुङाव जोङो खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय लादों आरो। फरायसा फरायसुलिफोरनो नोंथां, जिहेथु नोंथांमोननि 100थि बोसोरारि गायसंथाइ सानाव आं फरायसालि, माने जों जा बेयाव थांखि लानानै सामलाय आफाद जोंनो बे खामानिखौ मावदों। सामलाय आफादानो माने जों जा दिननि खामानि बेखौ जोंनो मावदों। बेखौ मावनायनि गेजेरजों जों उन्दै गथ'फोराबो बैफोरखौ गोसोखांथों, बा गोदोनि जोंनि बे गायसनथाइ 1918 गायसनथाइ जादों, बेखौ गोसोखांनानै माने जारिमिनखौ गोसोखांनानै माने इयुनाव देरहासार जानो हागोन, बेखौ जोङो लानानै जोङो बेबायदि खुंनायखौ जोङो लादों आरो।